खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बिहारनि सानै फरायसाया फिसा जिथा गह्र संनानै दिहुनदों। बेखौ मिथिना नासाआबो गोमोहाबदों। बिसोर सानै फरायसाफोरनि मुंखौ हर्ष आरो श्रेय होना मिथिनाय जादों। बिसोर सानै फरायसाफोरनो इसर'आ स्कलारशिप होगोन आरो फ्रि फरायनायनिबो खाबु होगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं नोंथाङा गोबां फालवानखौ गिलिर मुवा थिखोनाय नुबाय जानो हागौ, नाथाय गिलिर मुवाखौ फारनैबो आखाइ हमथायाजासे खर'जों थिखोनायखौ जानो हागौ नोंथाङा जेरावबो नुफेराखै। नाथाय मैया सासे साधारन खामानि मावना जाग्रा सुबुङा गंसे बाइकखौ खर'आव रुजुना आखाइ थाइनैबो बाइकआव हमथायाजासे बासनि उखुम सायाव गंसे मैजों मोननै आखाइखौबो मैयाव हमथाना आरो बाइकखौ खर'आव रुजुना बासनि उखुम सायाव दिखोहरनाय नुथाया दुलाराय बुहुमखौनो गोमोहाबहोदों। बे गोमोथाव जाथाया झारखन्डआव जादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दिनै 27 नभेम्बर 2022 बाराया जाबाय रबिबार। दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर' फरायसाफोरनि रोंथाइ नागिरनाय आनजाद एबा टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंजागोन। बे टेलेन्ट सार्च आनजादखौ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखायल' खुंनाय जागोन। बे आनजादखौ आसामनि मोन 17 जिल्लायाव खुंनाय जागोन आरो बेयाव आनजाद मिरु एबा एग्जाम सेन्टार हिसाबै थागोन 198 था। बे आनजादाव थाखो 9 निफ्राय गासै 9404 आरो थाखो 10 निफ्राय 9336 फरायसाफोरा आनजादाव जिरायगोन होनना टेलेन्ट सार्च एग्जाम कमिटिनि आफादगिरिया मिथिहोदों। लोगोसे बिथाङा मिथिहोबावदों दि बे आनजादाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय बान्था दं होनना बिथां आफादगिरिया मिथिहोदों। ब्रैथि रादाबाव दं मैया सुनिबारखालि सिरियाखानायाव रंजा बाजा ट्रेननिफ्राय गोग्लैना जिउ गारनांदों सासे आइजो फोरोंगिरिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि कानपुरनि सिरियाखानायाव। जिउ गोमाजानाय आइजो फोरोंगिरिनि मुङा अन्जु शर्मा आरो बियो LP फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन। मैया सुनिबारखालि फिसाइ सुभाष शर्मा आरो गावसिनि फिसाज्ला आबिएलखौ लानानै लोगोसे सिरियाखाना नायनो थांदोंमोन आरो सिरियाखानायावनो थानाय रंजा बाजानि ट्रेनाव गाखोना बोरैबा गोग्लैदों आरो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां खासियाबारि दुलागावनि बारग' NDFB नि सोद्रोमा कनक बसुमतारी एबा बि गामलाया 22 नभेम्बराव फासि नांनानै जिउ गारलाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि थैनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै। दथि रादाबाव दं भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 11 दिसेम्बर खालि गवानि नैथि इन्टारनेशनेल एयारपर्टखौ बेखेवनानै होगोन होनना गवानि गिबि मन्त्रि प्रमद सहान बिथाङा मिथिहोदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।